सुइस गेट बायनायनि जुदि थासारिया जुदि गाज्रि महर लायोबा नोंथांमोननि गामियाव माबायदि जागोन? जोंनि गामियाथ' थासारिया गाज्रि जागोन माने बे गराखनिया जानानै खुरखाजोबगोन। ओरैनोथ' जोङो समाय गथे बिनि दै लोमनाय बिनि दै खुरखानाय बिनि गेजेरजोंनो दै लोमजानानै मालाबा जों रिलिफबो जानो गोनां जायो। दा जोङो नांगौ मथन जोङो रिलिफखौबो बेबायदि मोना सरखारनिफ्राय। दा बेखौ खोब रायजोआ दुखु खालामो जाहाथे एबार जुदि दानि गोदान सरकारा मोजां मथन नायनानै मोजाङै सार्भे खालामनानै गोदान स्लुइस गेट बानायोब्ला मोजां जायगायाव बहायनानै जाहाथे गामिनि ओनसोलखौबो मोजाङै नायफानानै माब्रैबा बान्दो होनानै माब्रैबा प्रटेक्ट जागोन बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे मोजाङै मोजां बानायलाङो बेखौनो रायजोआबो बुंबाय थायो। जे जोंहा माने बे दै सेर सेरावनो न' दंखायो, बे दानि न' नङा, गोदोनिफ्रायनो न' दङ। दानिफ्राय लुब्रबनाय न' नङा, जुग जुग जाबोबाय। बे दैयाबो दानिल' दै नङा, दानि लाबोब्रबनाय दै नङा, गोदोनिफ्रायनो दै दंखायो। नाथायबा दिनै जोङो फैयै फैनानै बिटिसि सरखारनिफ्राय मोनफुंनाय जितु स्लुइस गेट 2015आव जोङो बेखौ अपेनिं खालामनानै बे दैजों जोङो माइ गायहैदोंमोन। दा बे 2015आव जाफुंसारनाय जितु स्लुइस गेट 2 लागा स्लुइस गेटआ फैयै दोननानै दिनै बायफ्लेनाय अबस्थायाव फैबाय। बेनिखायनो जोङो बेनि दैजों दै लांनानै माइ गायहैग्रा रायजोफ्राबो जे नुहुरो जे आरोबाव जोङो गोदोनि भुगिनायखौनो आरो भुगिफिननांसिगोनखौनो साननानै दिनै जे जोङो मिडियानि जुनै बेखौनो जोङो फोरमायनो सानो जाहाथे गोदान सरकारा बेखौ मोजां मथन नोजोर होनानै एसे थाबैनो गोदान बेबस्था लायो बा गोदान स्लुइस गेट मोनफुंनो थाङो बेखौनो जोङो बारै जोङो माने डिमान्ड खालामो आरोखि। बे जोङो खुरखानाय मालानिफ्राय जानाय बे खुरखानायाथ' बायदों होनना बुङोब्ला मैयानिफ्राय जाबाय बियो। मैया मोना बेलासिनिफ्राय बियो सुरु जाबाय जे बिदि गब्रायनाया। थ' बे गब्रायनाया जों आसरित सानदों दिनै बेथ' थानायनि समबो गैला। दानिसो एगजिकिउटिभ इन्जिनियाराबो नायना थांबाय, खाथियाव थांनो होआखै, एलेखाखौ खुन्दुं गोजाजों सोंनानै दोननो खिन्थादों, मानसिफोरखौ थांनो होआखै। इतिमधे बिनि मुरि जिथु नायग्रा मुरि बेबोथ' फैनानै दंफैयो, बेनो खामानि मावदों, एसे एनै जि गोजा लायनानै सोंफैबाय। दा मानसिखौ थांनो होआखै। बेथ' दिनैनि बे दा धर' 1-2 घन्टानि उनावनो बा गासिबो गोलैजोबनायनि सम्भाबना। मा गामि खेथि खालामो? बावहायथ' बेखौथ' ओरैनो 2 लागा होनबाय आरो लावरिपारा दङ, बेनि उनावहाय दङ गरागाव, बेनि उनावहाय दङ जोंहा दलगाव रेभिनिउ हिसाबै, आरो बाहाय बहुद फिसा सुब्बा हिसाबै गामि दंबायो। जों रेभिनिउ हिसाबै 4 गामिखौ जोङो उल्लेख खालामनो हानाय जोंहा बाहाय एकदम क्षमता दंथारो। बायनाया मालानिफ्राय जानाय बे स्लुइस गेट बायनायाथ' दिनैल' नङा बियो, दा मानसिफ्रा दिनैसो गायदों होनना बुंदों। जौवा बोसोरनिफ्राय हबेयाव एसे माने सुरंग जाखादों, बायखांदों, बायहांहां जालांखादों। दा बेखौनो हाबनानै जोङो जोंनि गामिया दिनैहाय जों उपजुक्ति बायदि मोनदोंमोन खामानिखौ। खिन्थु दिनैहाय जोङो नुबाय जोंनि मुगावनो जोंनि मेगनावनो बे स्लुइस गेटखौ बानायबाय बिना सार्भेयै बे माबाखौ सार्भे नङाब्लानो गायसनफैदों बिसोरो बे स्लुइस गेटखौ। गथिखे बे उपजुक्ति जायाखै। उदाय मावलांदों थिखादारा जाकब नार्जारिया। दा बिथाङा थाखाखौल' मोनलांथों होननानै थाखा देख'नानै लांनानै कयेकजन जिबलाक माने एसे बाहाय सासे सानै मानसिफ्रा लिडार जानानै बिनिफ्राय साबख'नानै थाखा फैसा जानानै थांबाय। ओजों जोंनि गामिखौ खिन्थु गामिनिल' नङा, गायनाय फुनाय बे 6-7टा गामिनिफ्राबो माने जोंनिफ्राय खुनु सुबिदा मोनबोआखै, सुबिदा जायाखै। बे स्लुइस गेटआ जुदि गैयाब्ला बे 6-7टा गामियाबो खुनु उन्नति जानाय नङा आरोखि, आरो गायनो मोननाय फुनाय मोननाय नङा आरोखि। गथिखे दा जोङो दानि गोदान सरकारखौ जों जाहाथे आरो बिनिख्रुइ साबसिन माबा मोनसे उपजुक्ति मोननाय स्लुइस गेट एबा प्रटेक्सन बायदि मोनसे जुदि स्लुइस गेटखौ जुदि बानायनानै होयोबा थाबैनो जों बेखौनो लुबैदों जाहाथे जोंनो हा हु गैयाब्लाबो पाब्लिकआ जाहाथे सुखि जानानै सुखि मावनानै थांथों होननानै आङो बेखौ सानो। आरो ओरै फारसेथिं जोंहा बे जुदि स्लुइस गेटआ जुदि बायोब्ला जोंनि गामियाव गासिबो खुरखुं खुला जाबोजोबगोन, गराख'नि जाबोजोबगोन आरोखि। सेरना हा बारि बिथा एसेल'आनो नस्थ' जाजोबगोन। बेसेबां खौथिनि खामानिया? आंनि खोनानाय मथे बे मोनसे द्रप आवगाय मावग्रोदों खोलानिखौ फिसानो, बियो 1 कौटि
1 कोटी 35 थाउजेन्डमोन आरोखि 1 कोटी 35,000मोन 35,000 नङा लाख 1 कोटी 35 लाखसोमोन ओमफ्राय नैबे आरो बेखौ नैबेनिफ्राय आरो गोदान खालामफिनदो आरोखि बेवहायनिखौ जोङो मोनाखिसै बेसेबांनि बानायनो मोनगोन आं बेवहायनो बुंखादों जाखौखौ सार ओरैनो सार्भे गैया मा गैया जोंनि गामिखौ जुदि नोङो बेबायदि सुइस गेट बानायना होनो हाबाय खुब मोजां जाबाय नंनानै दा बुं बे आङो बिना सार्भे नुनायखाय बानायनायखाय आं बेखौ आंनि गोसोआव सुखि मोनाखै मानो होनब्ला दिनै सारा रायजोनि बे 6टा गामिया दासिमबो जोङो सान्थियाव फैयाखै बेखौ आङो दा बे बेसेबां गोबाव जोरखो बे सुइस गेटआ बेसेबां सनाव बानायनायमोन 2010-15आवनो बानायदोंमोन दा बे मानसिया 8 बोसोर 10 बोसोर जाबाय आरोखि बेखिनि बे 10 बोसोर जुदि एसेबां गिदिर स्किमा लाबोनाय स्किमा 10 बोसोरजों जों जुदि आरो गोदान बिफिननांगौब्ला बे गोदानाबो बबे समाव फैगोन दा बेनिखायनो आङो जाहाथे नैबे सरकारा दानि सरकार सोलिबाय थानाया थाबैनो जोंनि बे पाब्लिकफोरखौ जाहाथे एसे रेहाय बा जिखुनु सुखि खालामना होनो हायो दा आं बेखौनो खामना खालामबाय दा थाबैनो जोङो नैबे सुइसखौ गमामायैनो जों गोदान लुबैफिननाय जादों आरोखि आरो आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों सारमोनहा आग्ला जेब्ला सुइस गेट बानायनांदोंना सार्भे खालायाखै जोंनि मथेब्ला हबै डाउनाव खालामनांगौमोन बे डाउनाव जायोमोनब्ला जाहाथे दैया गेलेयोमोन ओमफ्राय दिनैसिम नैबे दरखं मोखाङा नैबे दरजानि साहाजों रावबो बान्दोखौ मथेबो नायफैया रावबो नायफैया बेखौ आंनो बे इन्जिनियार सासे बर' दंमोन दाख्लैसो फैनाय थांफिनबाय दा ट्रेन्सफार जाबाय बेखौ आं बारंबार बुंदों सारानो नायलां मा जाखो दिनै बे सुइस गेटआ बिना सार्भे बानायबाय जोंनि गामिया गराखहैना जाजोबसै बिनि बेबस्थाखौ सारा मोनसेबा खालाम नैबे साहानि दै गेलेग्राखौ जाहाथे साफा खालायनानै होयो सारा ओमफ्राय नैबे सुखुनायखौबो आं बुंदों आंनि जरावनो नैबे माबाखौबो बुंलांदों बियो आं बानायना होसिगोन प्रटेक्टखौ हाया नैबे आं बेखौ रै खालामना होसिगोन बेखिनिखौल' मावलांबाय आं बुंनो मोनबायसिम बर्डार होनानै जाहाथे बानायलाङो जोंनाबो फिल्डआ गराखहैना जानानै सेस जाजोब्बाय गैला हरैबो मथरि दंमोन जोंहा सयखनजा बिसोर बावना होनाय दा बेबो सेस बुरा जाजोब्बाय मा दै होनो बेखौ मराभुर दै दा बियो एकदम हजों माबानिफ्राय फैयो आरोखि साहा मा होनो रानिपुर साइडनिफ्राय फैदों आरोखि दा आं